दिनै जों बेखिनि खोथाखौ बुंबावनांगौ दरखार गैयामोन आरो बुंबायबो थागोन बुंलांबायबो थागोन जाखिनि माबायाव जेरावहाय नोंथांमोना गोरोन्थि मावदों बावहाय जोङो मा खुनसेल' खुननै खुनथाम जों बुंबाय थागोन बुंखांबाय थागोन जों आरो नोंथांमोना जोंनि सायाव जुदि केस होनो नोंथाङाथ' आंखौ हमनायनि खोथाबो बुंदोंमोन जेलाव हरनायनिबो खोथा बुंदोंमोन मा हिसाबाव हरगोन नों माबे पइन्टआव हरगोन नों आंखौ माबे सोदोब मोनसेयाव नों आंखौ हरनो हानो आंखौ जुदि जेलाव हरोबा सोरखौबा जुदि हरोब्ला दिनैनि दिनाव नोंसोरो फुराबो धरना होजागोन जोबजासिम नोंसोरो गोसोम खालिजों लिरना दोनजागोन गाज्रि बा दुखु मोननानै लाब गैया रनजित जोंफोरो जेब्ला मैमोनसिं बर्डार टु नैबे टिक्रिकेलासिम थाबायनाय रेकर्ड दं नों बिसिम थाबायनो हाफेरा पेरालाइज जानानै नों लांगाब गोग्लैनानै थागोन मोनथिबाय थाबायनो हानाय नङा नों हयथ'बा नों बेफोरबायदि खालामनाय मोनबा नों आफादनिफ्राय खारगौमोन हयथ'बा नों सारेन्डार जानानै थागौमोन नोङो बेफोर बर'नि थै गोनाङा पइन्ट गैला नोंहा बेफोरबायदि खोथा बुंनो बेफोरबायदिखौ खोथा बुंनो दिनै नोङो बैयाव सिसुबारियाव जुदि जों थांनानै भिडिअ खालामहैयामोनबा नों बेखिनि खोथाखौबो बुंनो हानाय नङामोन आरो नोङो बेखिनि जाखिनि प्रब्लेमाव गोग्लैनानै दं बर' रायजो राजाफ्रा बेखौबो नों नुनाय नङामोन बावनानै थागौमोन बबे जायगायाव सिसुबारि माबे जायगानि सिनायनानै नङामोन नोङो दिनै नोंसोर खालामाथि बायदियावहाय मोनसे बेखौ होबथानायनि मोनसे राहा लामा लादों बेस्ट भेरि गुड बेखौ जुदि होबथानो हायोबा मोजां आं बेखौ मोजां होननानै बुंगोन 17 बोसोराव होबथानो हायाखै नोंसोर जुदि बेखौ होबथानो हायोब्ला सेलुट होगोन आं नोंसोरखौ मिथिबाय आरो नोंनो बोरमा खासि सेरसे हैगोन आं बेखौ जुदि सेरसेल' हैगोन आं नोंनोल' सिदा सिदि खोथाखा बियो दिनै नोंसोर सिटजों नोंजों थांदों जों बुंखांना खोन्थाना होनायखायसो बेयाव थांनो रोंदों नोंसोरो नङाबा थांनो गोसोआव दङमोन नों खनबेसे मोनबेसे बान मोनबेसे थिं हैखो नों हानि बिगोमा बिसोरखौ नाय बिसोरनो 5 बिगा हा होनानै हो बर'नि नोंनाव जुदि थै दंथारोब्ला दम दङब्ला नोङो आरो बिसोरनो हाजों लोगोसे न'खौबो लुनानै हो बर'नि थै गोनांब्ला बर' जाथिखौ अनोब्ला बर' हारिखौ जुदि सिबिथारग्राब्ला बर' हारिखौ अनसायथारग्राब्ला नोङो थार बर'नि थै गोनां मानसिखौ MCLA थार थै गोनां होननानै बुंगोन आं नोंखौ अब्लाना हाखौ 5 बिगा हो ओमफ्राय न' गंफा लुनानै हो बर'नि लिडार रावबो पलिटिकेल हान्जाया बेफोरबायदि हा 5 बिगा होफेरनाय रेकर्ड गैया थिं न' लुना होनाय रावबो रेकर्ड गैया नोंखौ आं सेलुट होगोन आं रनजित बसुमतारी दुखु मोननानै लाब गैया रनजित बसुमतारी थै थानाय थायैनि खोथा दिनै जों बेफोरबायदि बर' हारिनि खोथा जुदि सानफेराबा सानामोनबा जों दिनै इउटिउबाव मालाबाबो बुंनाय नङामोन दिनै जोंनि जाखिनि आं इउटिउबाव बुंनोबो गोसो गैयामोन दिनै जोंनि एकर्डआ मोजां जायाखै बिनि थाखायनो आं दिनै बेखिनि खोथाखौ बुंबाय थादों होननानै बुंगोन आं नोंखौ अब्लाना हाखौ 5 बिगा हो ओमफ्राय न' गंफा लुनानै हो बर'नि लिडार रावबो पलिटिकेल हान्जाया बेफोरबायदि हा 5 बिगा होफेरनाय रेकर्ड गैया थिं न' लुना होनाय रावबो रेकर्ड गैया नोंखौ आं सेलुट होगोन आं रनजित बसुमतारी दुखु मोननानै लाब गैया रनजित बसुमतारी थै थानाय थायैनि खोथा दिनै जों बेफोरबायदि बर' हारिनि खोथा जुदि सानफेराबा सानामोनबा जों दिनै इउटिउबाव मालाबाबो बुंनाय नङामोन दिनै जोंनि जाखिनि आं इउटिउबाव बुंनोबो गोसो गैयामोन दिनै जोंनि एकर्डआ मोजां जायाखै बिनि थाखायनो आं दिनै बेखिनि खोथाखौ बुंबाय थादों बारे बार बुंबाय थादों बुंलांबाय थागोन नोंनि थांखि आंनि थांखि NDFBनि थांखि बे नङा रिजननि थाखाय जोङो 34 बोसोर जों हाग्रायाव बनबास खाथिनानै थायाखै जोङो नोंसोरसो नों दिनै अनलि 5 बोसोरल' थाहैदों जों 22ता बोसोर जों बिमा बिफाजों गैफेरा बिदा फंबायजों जों लोगो हमफेरनो मोनाखै नुलायाखै गामियाव थैबायसो होननानै मिथिगौ नोंखौथ' इनडाइरेक्टलि मानसिफ्रा मा होननानै बुङो आं बुंनो थाङा बेफोरखौ नोंनि बेकग्राउन्डआव मा दङ मा गैया आं बेखौ बुंनो थाङा दा नोङो सासे बर' रायजो राजानि MCLA नोंनि समस्थिखौ माबायदि मोजां खालामनो हागोन बेनि फारसे नों सान अब्लानो नोंखौ बर'नि थै गोनां लिडार होननानै मानिगोन आं
भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि।